उदालगुरि बिधानसभा समस्तियाव इउपिपिएल पार्टियाव हाबनानै फ्राय 16-17 दिनल' जादों आङो। बिनि सिगाङाव आंनि सिनायथिया एबसुनि आफादगिरिमोन। 25 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनानै माहारिनि जेंना जेंसि, खैदां खैफोदनि थाखाय हाबा मावदों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो बे सानखौ फरायसा सान हिसाबै एबसुजों लोगोसे, बर' हारिजों लोगोसे आसाम सरकारा बे सानखौ फालिनो दिनै बायध' जादों। दिनैनि बे गोथार मंगलबार सान, बड'फानि जोनोम सानाव नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावदों। फैगौ 9 थारिखआव इलेकसननि दिन थिग दङ। जोंनि सिम्बला 1 নম্बराव दङ ट्रेक्टराव। बयबो जाहाथे भट होयो, बेखौनो आं मिजिंथिबाय। सिगाङाव नुदोंना नुवाखैमोन आंखौ? मालाबा मालाबा टिभियाव नुदों, नङा होमबा? मबाइलाव नुदों ना नुवाखै? दिनै मोजां नायनानै लादो। दरा गोदानखौ मोजाङै नायाला, नङा होमबा? खैना गोदान नालाय। खैना गोदानखौथ' नोंसोरसो हरनांसिगोन दा। दराखौ मोजाङै सिनायदो। 9 थारिखआव हाबा दङ। बयबो भट होनायानो, बे भटआनो आंनि थाखाय खैना, नङा होमबा? मिजिंथिबाय आमजुलि कल'निनि बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे गासै जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि जनगस्थिया जोंनि फैबाय थानाय बिसायख'थियाव गोदान सासे मानसिखौ आरो सासे यां जेनेरेसननि सासे मावथि बा दैदेनगिरिखौ बयबो भट होगोन, बेखिनि आं मिजिंथिदों। ओंखाम उखैबाय नोंसोरबो? ओंखामखौथ' आंबो मोनजायाखै। मैया हर जानायानो साहा कापनै लोंबाय। 1.5 घन्टा 1.5 घन्टा उन्दुगासिनो दं बे साननैसोआव। बिराद खस्थ'। खस्थ' नंगौना नङा? थेवबो नोंसोरखौ लोगो मोनोबा गोसोआव साहस मोनो आरो गोदान मोनसे जात्रा, रायजो राजानि थाखाय, रायजो राजानि सिबिनांगौ, जेंना जेंसि सुस्रांनांगौ, जौगानायनि खामानि मावनांगौ, लामा, स्कुल, कलेज, दालां बानायनांगौ, जोंनि मन्दिर थानसालि बानायनांगौ, गिर्जा बानायनांगौ, जि बानायनांगौ गैया मानो, जोंनि ओनसोलनि जौगानाया जोंनि थाखाय 1 नम्बर। आरो बेखायनो आं खावलायबाय जे बहुद जायगायाव थांदों। सोरबा सोरबा बुंदों अरुणोदय मोनाखै होननानै, सोरबा सोरबा बुंदों मोनखानायाबो दानजादों होननानै। बेयावबो दानजादों नामा? दानजादों। सिगाङाव प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव अरुणोदयखौ मोनबाय थादोंमोन। नैबे 6 मासावसो गोदान सरकारा बे साउन्डखौ नायहांसै, अरुणोदयखौ दाननानै होदों। जाय जायनि अरुणोदयखौ दानदों आरो जाय जाया मोनाखै, बे गासैखौबो दिसपुरनिफ्राय कटा लाबोनानै नोंसोरनो गोदान अरुणोदय होनाया आंनि दायथ', जोंनि इउपिपिएल पार्टिनि दायथ'। खारन बे स्किमा आसाम सरकारनिसो स्किम, बे बिटिसिनि स्किम नङा बियो। आइवाइ न' होनांगौ, रेसन कार्ड होनांगौ, अरुणोदय होनांगौ, आत्मसहायक गुटनो महिला उद्यमिता होनांगौ, वृद्ध पेन्सन, बिधवा पेन्सन, गासिबो बियो आसाम सरकारनिसो स्किम। बेखायनो आं खावलायबाय, आंनि सायाव बिसास लाखि। नोंसोरनि जेंना जेंसि जि दङ, मोनसे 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 जोङो समाधान खालायगोन। नैथि खोथाया जाहैबाय जोंनि बे ओनसोलनि हा हुनि जेंना। हानि कागज दंना गैया? तौजिना, एकसिना, मियादि पात्ता, फरेस्ट लेन्ड, खास लेन्ड,। ग्रेजिं लेन्ड मा हा बियो? दौजि डकुमेन्टस मोनाखै। थांनाय समाव हाग्रामा महिलारिया बुंबाय जे हा पात्ता होगोन, हा पात्ता होगोन होननानै भट लाबाय, खिन्थु नोंथांमोना 6 मासाव हा पात्ता मोनासै। प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव 3 लाख मानसिनो हा होबाय, होबावनो हाबावगौमोन, खिन्थु सरकारा बायदिसिना परिबेस परिस्थितिनि थाखाय फैफिनासै। बेखायनो मानगोनां नोंथांमोनखौ आं खावलायदों, एमएलए देरहाखांनायनि उनाव सार्कोल अफिसारजों, डिसिजों आरो काउन्सिलजों रायज्लायनानै बे ओनसोलनि रायजो राजानि हा हु कागज बिनि जोंनि लेन्ड पाट्टा होनांगौनि थाखाय आङो प्रथम खामानि मावगोन नोंथांमोननि थाखाय, मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। खारन हा गैयाबा जोंहा जेबो गैया आरो हायानो जोंनि अस्तित्व, जायनि थाखाय जाथि माथि भेटिनि खोथाया ओंखारदों। आं बेखायनो खावलायबाय जासिगोन, नोंथांमोननि हा हुनि जेंना सुस्रांनांगौ। रायजो राजानि थाखाय लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ। बे लामायाथ' जादोंना जायाखै? नैबे लामाया बहा थाङो? बियो ओरै बहा थाङो? नार्सारियाव। जेराव जेराव लामा बानायनांगौ दङ, Chief Minister Special Fund, MLA Fund, PMGSY, माखासे सेन्ट्रेल आरो स्टेटनि जिखिनि स्किम दङ, ब्लेक टपिं लामायानो जा, सिसि ब्लक लामायानो जा, मोनफ्रोमबो लामाखौ पाक्का बानायनाया जोंनि दायथ' आरो कर्तव्य। बेखिनियाव बेसां पाक्का लामा दङ, बेसां कासा लामा दङ, हिसाब खालामनानै जों मोनसे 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 बानायगोन। नोंथांमोननि गामिनि मन्दिरा आधा जानानै दङ, बाथौ थानसालिया। आं जेराव जेराव थांदों बेयावनो खोथा होबोदों। खोथाया ओरैनो होनानै जोबनाय नङा, खोथा होनानै मावनोबो नांगोन। आरो बेखायनो आसाम दर्शननि स्किमानो जा, एमएलए फान्डनि स्किमानो जा, बे गामिनि बाथौ थानसालिया आधा जानानै दङ। जिहेथु बे बाथौ थानसालिखौ आबुं खालामनायाव मा बेसेबां थाखा फान्ड होनो हायो, बिनि थाखाय आं दायथ' लानानै लुफुंनायनि खामानिखौ मावगोन। रायजो राजानि फान्डजोंबो मावगोन, आंनि फान्डजोंबो मावगोन। रायजोआ जिहेथु आधा मावखाबाय।